Anh này chứ phạm mất. Anh xích thay này rằng nó nhớ bị खुलुमबाय फिथांखि ब्लग चेनेलावहाय आरोबाव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावनाय जाबाय। आसा खालामदों भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै। रायजोफोर, जोङो माखासे दुखुनांथाव भिडिअखौहाय आरोबाव नुनो मोनदों। बेनो जाहैबाय जोंनि चिरां जिल्ला खैला मैलानि सिङाव थानाय पर्बतजरा गामिनि सासे आथें बायनानै थानाय, बिनि आथेङावहाय गोमोदै गदों होननानैहाय जोङो मिथिनो मोनदों। बिथाङा गोबांथार सेस्था खालामबोबाय फाहामनो थाखाय, आरो फाहामबायबो। बिथाङा फाहामसेयावबो दिनैसिमाव बियो गावनि आथेंखौ फाहामनो हायाखै होननानै जों खोनानो मोनदों। बे बिथांनि मुङानो जाहैबाय जनक बसुमतारी आरो बिफानि मुङा सुकुर बसुमतारी। बिस्रा बिमा गैला होननानै जों मिथिनो मोनदों। रायजोफोर, दिनै बियो गावनि गारायखौ फाहामनानैहाय हायाखिसै। धोन सम्पति फाननानै बियो गारायखौ फाहामनो हायाखिसै होननानै जों खोनानो मोनदों। नोंसोरो भिडिअखौहाय ससे नायलांब्लानो जाबाय। आं भिडिअखौ हगारनानै होनाय जानोसै। फरायनो गोसोमोन आरो गुबुनफोरबायदि गोख्रोंमोनब्ला खेला देला गेलेनो हागौमोन। दानिया थिन सारि बोसोरा गोमोन थाजोबमोन, बेजों गोमोन गबाय थानाय जाबाय। ओरै दंना गैया दा? ओरैबो दङ नै। बिराद खस्थ' मोनो। आथिङाबो थाबायला एसे सायो, बारा जर मोनना, मोदोमखौ गिलिर मोनो। गुबुनफोरबायदि फरायनो गोसोमोन आरो गुबुनफोरबायदि गोख्रोंमोनब्ला खेला देला गेलेनो हागौमोन। अननानै रायजोफोरखौ आंनि आथिंखौ फाहामनो थाखाय एसे थाइनै रां हरनो, जेन आं गोदान जिउ मोनफिनो। आइजोफोरनो बेखौनो आं हास्थायबियो। आंनो ओंखाम संनानै जानांगौ, ओमफ्राय बेनो खिनो ओंखारला बियो खियो, ओमफ्राय ओरैनो खि हासुदै जावगारना गाहरनांगौ। बेनो आरो एसे खावलायो जाहाथे रायजो राजाफ्रा अननानैहाय आंनि बे फिसानि मोखाङाव नायनानै जाहाथे थाइसे थाइनै सहाय हरब्ला आं खुब मोजां मोनगौमोन आरो। आंथ' बिदिनो हाजिरासो मावना जायो, आरो ना सारनानै आं फाननानै जायो। आं बेखौनो आं बुंनो लुबैबावदों, जाहाथे जोंनि सार प्रमद बर'आ अननानै आंखौ एसे अनसुंथाइ हरब्ला आं खुब मोजां मोनगौमोन आरो। दा गासिबो हा हु फानजोबनांखाबाय, आंनाव दा जेबो गैला। आं दा मालायनि हायावसो न'आ लुनानै थाफैदों, बेनो आरो। लोगोफोर, जोङो नुनो मोनबाय बिथांनि भिडिअखौहाय। बिथाङा फोरमायदों थांनाय 5-6 क्लासनिफ्रायनो, बा क्लास 5 क्लास 6 बिनिफ्रायनो बिथाङा आथें बायदोंमोन। आथें बायखांनायनि उनावहाय दाहायनानैहाय
फाहामनानैहाय बियो हामबायमोन गुवाहाटियावहाय लांनायाव बिनि आथिङा हामनानै फैबायमोन होननानै जों मिथिनो मोनदों आरो थांबावनांगौमोन होननानै बुंदों थांबावनाय समावहाय बियो थाङाखै होननानै जों मिथिदों थ' थाखा फैसानिबो खोथा दङ बिनिखायनो जानो हागौ बिथाङा दाहायनो हायाखिसै गावनि आथिंखौहाय दिनै फैयै फैयै फैनानै बियो फरायफिननायनिफ्राय लानानै क्लास 8 मोनफैबायमोन नाथाय क्लास 8 मोनफैनायावहाय बियो बिनि उनावहाय स्कुलावहाय थांलाय फैलाय खालामनो हायाखिसै आरो गावनि गोसो बायदि लोगोफोरजोंबो बेरायहैनो हायाखिसै हाथाय बाजारावबो थांनो हायाखिसै नोंसोरो नुबाय बियो माबायदि थाबायदों आरो बिनि आथिङा माबायदि जानानै दङ खोनानो मोनदों बिनि आथिङा मोनदों आरो गोमोदै गबाय थायो होननानैहाय आरो फारसेथिं बेहा न'खरा ओरैबायदि गोरिब अबस्था नोंसोरो न'खौ नायनानै मिथिखाबाय आरो बे न'आ जि जायगायावहाय न' लुनानै थादों बे हायाबो बिसिनि नङा होननानै बुंदों रायजोआ अननानैहाय दुखु खस्थ'खौहाय नुनानै बिनि जानाय निदानखौहाय नुनानैहाय रायजोआ अननानै बे हाखौ होनाय हासो बियो दा बे जायगायाव लुनानै दङ दिनै फैयै फैयै फैनानै फाइनालि जेरैबो राहा गोथे जानायलाय नों आरो आंनियावहाय सहाय बिदों मदद खालामजानो लुबैदों बेनिखायनो जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय दिनैहाय रावबो एसेबां गैद्रायै गैला बयहाबो एसे एनै दंजोबसै दिनै बिथाङा गावनि आथिंखौ फाहामनो थाखाय नों आरो आंनावहाय मदद बिदों मोनसे फनपे गुगोल पे अनलाइन ट्रेन्जेक्सननि गेजेरजोंहाय बेयावहाय SBI नि एकाउन्ट नाम्बारबो होनाय दङ नोंथांमोना बेयावहाय जि हायो नोंनि गोसो खुसियैहाय बे व्यक्तिखौहाय लेंग्रा व्यक्तिखौहाय फाहामनो थाखाय मदद खालामनो हागोन गाबनानै खुद्रिदों जा हायो थाइसे थाइनै हायैनि माने गैया मानो होनब्ला डक्टरा बुंदों बेखौहाय 1 लाख रां नांगौ होननानै बुंदों आंनि आन्दाजावहाय 1 लाख नङा 1.5 लाखबो थांनो हागौ जेरैबायदि डक्टरा बुंदों मानो होनब्ला थांलाय फैलाय खरस दङ आरो मुलिया डक्टरनिफ्राय नङा बे मुलि बायनाया गासैबो बे बेमारिनिफ्राय जानांगोन बेयो एक्सट्रा होननानैहाय जों साननो हायो बेनिखायनो दिनै गाबोन 1 लाख राङा 1.5 लाख 1.25 लाख राङा मुंबो नङा जुदि नों आंहा मदद होलायोब्ला आरो नोंथांमोना जुदि फोथायाब्ला बे कन्टेक्ट नाम्बार दङ बे कन्टेक्ट नाम्बारावहाय कल खालामहरनानै सोंहरनो हागोन भिडिअआ नंखाय ना नंगौ आरोबाव आं बेखौ दिनैहाय सानदों जोंनि बर' हारिया दिनै गोजौआव जानानै जौगागासिनो दङ आरो बर' हारिनि गेजेरावहाय मोनफ्रोमबो समिस्थियावनो MLA MCLA MP थासै दंसै गोबांथार मेम्बार्सफोरबो दङ बे MLA MCLA बिथांमोना बिदिखौ नायाब्ला माखौ नायगौ रायजोफोर आङो बेखौनो खावलायनो सानदों बर' हारिया गासै 35 लाख पपुलेसन दं जों बेखौ मिथिदों दा 35 लाखनि गेजेरावहाय जुदि 5 लाख मानसिया बेनोहाय थाइसे थाइनै डनेट खालामोब्ला बिनि 1.25 लाखआलाय माथो जेबो नङा ओरैनो फाहामनो हायो बेखौहाय बिनि आथिंखौहाय ट्रिटमेन्ट खालामनानैहाय मोजाङाव लाबोनो हायो आरो बिनि लाइफखौहाय जोङो नैथि जोनोम होनो हायो बेनिखायनो दिनै आंहा जेबो राहा गैयाब्लाबो आं बिथांनोहाय थाखा फैसाजों मदद होनो हायाखैब्लाबो आंनि गोसोनि साननायखौ नोंथांमोननो फोरमायनानै होनो आरो बै बिथांखौहाय जाहाथे बयबो अननानै थाइसे थाइनै थाखाखौहाय मदद खालामनानै होयो बेखौहाय साननानैहाय आंनि पि थांखि ब्लग चेनेलनि गेजेरजोंहाय बे भिडिअआव फोरमायनानै होनाय जाबाय नोंथांमोना नायनो हागोन बेहा माखासे प्रेसक्रिप्शनबो दङ डक्टर फोरमान दङ गोबाङै डक्टर फोरमान दङ बेहा माखासे एक्सरे खालामजानायबो दङ आरो डक्टरनि
माखासे साइनफोर सिगनेचार होखानाय माखासे प्रेसक्रिप्सन दङ नोंथांमोना नायनो हागोन। स' रायजोफोर जुदि आंनि बे भिडिअ होनाया नोंथांमोननि थाखाय बा सोरनिबा थाखाय माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला गावनिनो बर' फिसा होननानै आंखौ निमाहा होगोन होननानै आं सानो। आरो भिडिअ नायग्रा नोंथांमोना जुदि आंनि बे मेसेजखौहाय मोजां मोनदोंब्ला नोंथांमोनाबो शेयार खालामनानै होनो हागोन। आरो जुदि नोंथाङा आंनि भिडिअआवहाय गोदान नुजादोंब्ला नोंथाङा साबस्क्राइब खालामनानै होनो हागोन। जेन' उननि समफोरावहाय जुदि आंबो इउटुबनि गेजेरजों जुदि माखासे रांफोर मोनोब्ला बैफोरबायदि व्यक्तिखौहाय मदद खालामनानै होनो हानाय बायदि भिडिअ नायग्रा बिदा फंबाय रायजो राजा बयनिसिमबो अननाय आरो खुलुमनायखौ बावहरनानै भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। बर' हारि जै जाथों। जै बर' हारिनि